अमा अमानो नायनो थांनाया थेलासोबो नांबाय हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय लोगोफोर आं दिनैबो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय दिनै जोंहा अमा बुथारदों आरोना ओमफ्राय अमा बुथारदों ओमफ्राय आं अमा बुथारनायखौ लानो मोनासै मानो होनब्ला आङो माने फुङाव उथियासै आरोना लोगोफोर बानानै आं फुङाव उथियासै ओंखायनो भिडिअखौ लानाय जायासै लोगोफोर ओमफ्राय लांखांबाय ओमफ्राय दायो आं माने अमा बिथैखौ एवनो नागिरदों आरोना सेखाय नायथ' ओमफ्राय अमा बिथै एवनो नागिरदों बिबु रुनाय बेदर रुनाय संनाय एवनाय बेफोर आंनि जासिगोन आरोना खामानिया ओमफ्राय भिडिअखौ आं दायोसो लाबाय फुङाव उथिनो बानानै लायासै आरोना लोगोफोर स' बिदिब्ला आं दिनैनि भिडिअखौहाय स्टार्ट खालामसै नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो अब्ला जोबजासिम नायलांदो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ थ' बिदिब्ला आं स्टार्ट खालामसै आरोना एवैसै बिथैखौ मा नै लोगोफोर आं साराय जानबाय आरोना ओमफ्राय थावबो होबाय सामब्राम आलौ सामब्राम जिरा पियाज सब रेडि अमा बेदर ओमफ्राय नै बे जाबाय बिखा रेडि जाखाजोब्बाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबे जाबाय बिथै ओमफ्राय आङो दायो बेखौहाय एवनो थाखाय रेडि खालामगासिनो स' लोगोफोर नोंथांमोनखौ भिडिअखौ जोबजासिम नायगोनखौ आसा खालामबाय स' बिदिब्ला नायलांबाय आं रेडि खालामबाय नै संनोसै नै लोगोफोर आंना एवनाया जाबायानो थै होनांसिगौ आरोना बिथैखौ होबानो मोनसिगोन जा मेजेम ओंखारखाबाय बेदरा माने मेजेम गोजाखा नालाय काला काला हो गया मनबाय लोगोफोर साथ थाव मेजेम गोजा लोगोफोर बिबौफोर रुखांबाय आङो ओमफ्राय आरोबाव अमा बेदर बेखौबो रुहांदो नायाखै आङो जोंहा अमा बेफारि नायनो थाङो अमा फाननायखौ नायनो थांसै आरोना लोगोफोर दसे अमा बेफारि नायनो थांनि अमा फाननायखौ नायहैनि जोब्बायना जोबाखै आरो इसोरनो दायो भाजा एवबावनांगोसो माबा सुपारि जोबनायनि अमानो नायनो थांनाया थेलासोबो नांबाय जोब्बाय गैला मिथिया बेदराबा मादि जाखो मिथिला आरो रोंग्रायासो एवखादो नालाय मा अमा बिथै जा माथो जोंनालाय गैया नै प्लेटानो गैला सोला जोब्बाय गैया माथो गैया माथो मोजां होनदो गैला ओरैबायदि गोथाव एवदो आङो सोला जोब्बाय लायनांगोन जानाय नङा वा इ बथलालाय मा गैया माथो नै
Wah, kecil. Ait. Ini dua gede apa? Mezim masak kan? Itu ser mezim. पैदा है गुड़ गुड़ की अभी मैं खाना खाने वाली हूँ इसके साथ ये कलर के साथ इसके साथ Sampai cantik lagi ber. Rumah kemak. Chỉ ra ra, các bạn ơi, không phải đúng. Không bao giờ cái này. Nhưng mà chắc có đàn nó trang đào nhiều là. Lover bedor foranno urung sandungबो गैया नालाय urung फोरानसै आरोना जाबाय lukupna kanangsimen deh lukupna deh mar bawa yang oma butarba masih samela kan nunggu time pan nunggu si kursi mana man haldi sih nanti kelar jatuh supari ada bas baik ini isi lokasi dan tatsi Itu kan lawan dalam kan sih. mana itu yang dia? Itu ya, layak yang. Kayak itu mama mana sih nah yang enggak. Subai, subai. Nah, nagapur tengah ni kamanya dini sunset. Siapa